도둘레 부르이 당드니 도둘레 부르이 당드니 Angkedan kuli deng Baltasi purang pudui Rangna parayau Bida dah Puisagdani Kau dang punima horau Bibit pada गिबियावनो सारनिसिम खुलुमबाय गोजोन्थों आरो जोंनि फोरमान एबि चेनेलाव सार नोंथांखौ बरनानै लाबाय आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो बरनानै लाबाय दायो गिबियावनो जोङो सारखौ नै गांसे आर'नाइदो बरनानै लाग्रोनोसै जोबोद एकदम गोजोननाय बावबाय एबि चेनेलनि जेसेबां मावथि दोङो आं बे समाव बे गोथार समाव आं गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाबाय दायो सारजों दान्दिसे मोगा-मोगि लानोसै दायो सारा गावनि आबुं सिनायथिखौ होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आंनि नामा आबुं नामा जाबाय चन्द्रकान्त बसुमतारी आरो लिटारेचाराव आंनि नामा जाबाय अखाफोर लाइजुआरि बेखौ माने सारा माबादोंमोन आरोना लानानै माने पेट नेम देरबे आं चन्द्रकान्त मुं लानानै जेब्ला लिरो आंनि लिरनायफोरा माबा जाया नायामोन बेनिफ्रायनो आंखौ सानसे सानै मानसिया सुबुरुन होबाय नों नामखौनो सोलाय बेनिफ्राय जोंनि उरांनि बासिन्दा गजेन हायदारि सारा आंखौ बुंबाय नों अखाफोर नाम ला पेट नेम ओमफ्राय टाइटेलखौ होबाय आरो उलेन्द्र आदा सारा बे बुंबाय हाजो लाइजुआरि अखाफोर लाइजुआरि सासे नामखौ होबाय सासे टाइटेलखौ होबाय अखाफोर लाइजुआरि जाबाय ओमफ्राय जेब्ला आं लिरबाय बेनि उनाव आं थाद'नो गोनां जायाखै जि लिरो बेनो जायो हयथ' आं बेखौबो बुङो आं फोसावगिरि बिथांमोनखौ हयथ' आंहाबो गोरोन्थि जानोबो हागौ लिरनायाव जेथिया आं पास जाबाय थादों उनाव आं साननाय हनायफोरा बेलेग जाबोबाय आं रावखौबो दुसिनो थाङा आंहा आंनि लिरनायफोरा जुदि उथियाखैना बेयो आंनि गोरोन्थि होननानै आं सानदों बेनिखायनो आं गजेन हायनारि सार उलेन्द्र सारमोनखौ आं साबायखर आरो बिनि गेजेराव बयनिखौबो आंखौ लिरनो फोरोंनाय मानसिया जाबाय सम्बर बसुमतारी सार गेलाबेलनि जोंनि गामियाव गंसे बिजाब बाख्रि दङमोन कृषक गियानोदय पुथिभराल होननानै गोबां बिजाब दङ बेयाव बेनि गाहायनियाथ' जाबाय लबो दैमारि बिथांमोनानो आंखौ किताबफोरखौ खिथिबाय थायो आंना थाखोबाना आंथ' फरायजोबनोबो हाया आं सानो मा बिजाब बेफोरलाय ओमफ्राय थांनानै जाबाय आं एकदम 6-7 जाबाय फरायनानै जाजोब्बायना नोंथां बेनिफ्रायनो आं गांसे गांनै गांथाम फराय बे लाइब्रेरि किताबखौ फरायनानै सानबाय बा मा आसरित काहिनि बेफोरलाय जाथायफोरा मिथिबायना नोंथां बेबायदि बेनिफ्राय आं सानबाय आं हागोन ना हायाबोलाय आंबोलाय होननानै आंनि साननायाव फैबाय बेनिफ्राय आंबो फिसा एकदम खन्थाइ सल' लिरनो लाबाय ओरैनो लिरबाय आरो आं जेरावबो हराखै आंनिया फार्स्ट माबा जाबाय उरां हाई सेकेन्डारिनि मेगाजिनाव बाथ्रा खन्थाइ होनना बुङो बेखौ बे एकदम गिबिसिन ओंखारबाय आं गिबिसिन हरजेनदोंमोन आरो हरजेनदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि गोसोआव आं थुलुंगा मोनबाय है आंबो हागोन माथो होननानै बेनिफ्राय सेस्था खालाम आं फैबाय थाबाय मा लाइसियाव हरनायमोन सारा जोंनि उरां हाई सेकेन्डारिनि एकदम माबायाव खुगा लाइसियाव हरनायमोन खुगा लाइसियाव
दा लाइसिन उरां हायार सेकेन्डारि खुगालासि उरांखौ बेनिफ्राय आं समस्या जाबाय दा बे समाव जोंनि जायगायावथ' बर' एल पि स्कुल गैया दा भाषायाव गुदुगुल जाबाय हा बेनिफ्राय आङो हारसायावनो लिरै बहुद लिरना दोनबाय हारसायावनो आरो हारसायावनो एसामिसाव एसामिसाव बेनिफ्राय जेथिया एबसु आन्दलन फैबाय बाध्य बर'फोरखौ सोलोंदों रौता बर' रत्नाव जों रायज्लायनो हाया बेनिफ्राय ओरैबायदि आं सोलोंबाय रायज्लायथाब आं दा हाबाय दा बेनि उनाव आंनि बे सल' खन्थाइफोरखौ आं बर' ट्रेन्सलेट खालामबाय बेबायदिनो जाबाय आरो नोंथां सारा थुनलाइ बिथिङाव मा लेखा सारा सुजुखो आरो मा बिजाबखौ सारा मोगथां महरावहा होखो दासिम थुनलाइ बिथिङाव मा बिजाब सुजुखो होनना बुङोब्ला बुंनो हागोन बेनिसिखौ आं मोननैसो खोथा बुंग्रो सानदों मेगाजिननि खोथा दि बड'आव आंनि लिरनाया आंनि लिरथाया बोसोरफ्रोमबो ओंखारबाय थायो दि बड'आव जिहेतु अल बड' साहित्य सभानि जितु माउथ पिस बेयाव ओमफ्राय डिस्ट्रिक्टआवबो ओंखारदों फिसा आनसलिकफोरावबो ओंखारदों आं बेखिनिखौ बुंनाय जाबाय बेनिफ्राय आंनि रांखान्थि आंखालनि थाखाय आंना बिजाब दिहुननो सानबाबो आं हाग'वाखैमोन बेनि उनाव आं सिन्था खालामबाय मुंख्लं मुंनि गांसे बिजाब दिहुनबाय 98आव 1998 बेनि उनाव जेब्ला रायजोफोरा आंनि बिजाबखौ आजावबाय बहुत कमेन्ट फैबाय आंनियाव आरो उत्सा जाबावबाय हा लिरनो थुलुंगा मोनबाय मिथिबायना सार बेनि उनाव देरबाय रनसाया जिथु दङमोन आं दहायनो बुंखादोंमोन ना आं हारसायाव लिरना दोनोमोन होननानै बर' भाषा जेथिया आं रोंबाय बै डाबल एइटनि सल'फोरखौ आं बर'आव लाबोजोब्बाय ओमफ्राय डाबल एइट होनानै माबाखौ सल' बिजाबखौ दिहुनबाय बेयावबो आं बिराद अनसायनो मोनबाय रायजो राजाफोरनिफ्राय आरो बेनि थाखाय आं सारा बर' रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावो खुलुमो आं बेनि उनाव फैनानै आं सानलायबाय एबारे मा खालामनो थाखा फैसाथ' गैखाया बेनि उनाव फैनानै आं गांसे बिजाब लिरबावबाय बे जाबाय फावनि गुदि सोलोंथाइ जेनेबा द्रामा थुनफावथाय माबासो एक्टिं खालामनांगौ दा एक्टिं खालामनो थांनायाव लाइटनि बेबस्था माबायसा स्टेजनि बेबस्था माबायसा बेखौ लानानै आं रनसायबाय फावनि गुदि सोलोंथाइ बेनि उनाव आरो गांसे माबाबावबाय आं बिजाब दिहुनबावबाय आं बे जाबाय बै जोंनि समाजारिफोरखौ लानानै रनसायनाय गांसे सल' बिजाब आखुनि फाव सल'मा ना सार बेयो नङा माबा सल' ना बेनिफ्राय आरो बेनि उनाव मा खालामबावनो आंनि जेसेबां खन्थाइ दोङो बेखौ आं मासे सिगुन फिसिनो लुबैदों होननाय खन्थाइ बिजाब सिगुन फिसिगोन थारमाने सिगुना जेरै जोंनि मानसिफोरनि बहुद माबा खालामो गेसाव गोफोन जानानै बेबायदि खिन्थु टारगेटआ जाबाय बै फिसा मानसिफोरखौ लानासो रनसायदों जायफोरा मेटर खिगारो जायफोरा सामब्रा सुयो जायफोरा एकदम बे बजार खला एकदम हासिब सिबो बिसोरखौ सिगुन होनना बुंबाय आं सिगुन माने बिसोरो गोथार गोरबोनि मानसि बिसोरो हारसायाव बुङो
जायहालायनो 100 गुन थायो बेनो सिगुन बेनि सिगां बेनिखायनो बै फिसा फिसा मानसिफोराबो 100 गुन दङ बेनिखायनो आं बेखौ लानानै आं मासे सिगुन फिसिनो लुबैदों होननानै माखौ खालामदों लिरनाय आरोना खन्थाइ बिजाब दा बेनिफ्राय दासिमबो गांब्रै जाबाय ओमफ्राय दा नै ओंखारसिगोन देग्लाय फैसाया जुदि मोनसे दिहुनथारगोन आं बे एबार सल'मा सारा दे मंगल सुन्दि बान्था मोनदोंमोन बबे लेखायावहा मोनदोंमोन सारा बे बान्थाखौ बेखौ बावगारसो दङ दा बेखौ फोजोबग्रोनोसै दै बेखौ फोजोबग्रोनोसै सार थारमाने एबार नैबे सल'माया हयथ' बिनि लास्ट जानोबो आं हमना लादो आरो बोरायबो जाबायना बेखौ जाबाय सेरजानि मोदै औ आरो झारखन्डनिफ्राय एकदम टुवांसिम सल'मा जागोन ना सार सल'मा बेखौ आं बानायबाय थादों आरो फ्राय जाबायानो दिति बिमारिबानो जासिगोन बेनिफ्राय बिदि मंगल सुन्दि एवार्ड मोननाय बेयाव आं सानबाय मानसिफ्राथ' बहुद बान्था मोनबाय थायो बेनिफ्राय सानसे आंखौ गाहाय नेहाथारिया बुंहरबाय धनुराम बसुमतारिया ओइ नोंहा मा बिजाब दङलै गुमै दोङोबालाबो गांबासो बेनिफ्राय आं सानदों आं मा हरनो बेनिफ्राय आं गोसोखांबाय र' आंनो मात्र आंनो थैखुंग्रि बिजाबा नायजाब दै आबुं नायजाब गांब्रैल' दोङो ओमफ्राय बेखौनो थांना रुटाव हैना फैबाय आं ओमफ्राय मालाय जाजमेन्टफोरा सायख'ना मानानै मा मोनखोथाय ओमफ्राय मंगल सुन्दि एवार्डखौ आंनो होबाय आरो सायख'बाय आंखौ ओमफ्राय जेरै 11आव 11 सनाव जेथिया उदालगुरियाव अल बड' साहित्य सभा जाबाय बेहायनो आङो बेसेबां सन्मान अननानै आंनो बान्थाखौ होबाय मंगल सुन्दि बान्थाखौ आं गाबना लानांगौ गोनां जाबाय आं बायदि मानसिया बेबायदि बेसेबां गोदो अल बड' साहित्य सभायाव बान्था मोननाय मानसि ना होननानै ओमफ्राय आं दुखु मोनाखै गोजोननायजों आं गाबफ्लांबाय गोजोननायदो बेनिफ्राय आंखौ बुंदो ओइ बेयाव जोंहाबो दङ ना गपिनाथ ब्रह्म जोंनि सार आंनिनो माबा फोरोंगिरि बे लिरनायाव मा जादों होनना बुंबाय आंखौ आं नङा आंनाव हमथास्लाबायासैलै गाबनो ओंखारबाय होननानै जाबाय आरो बेनिफ्राय आरो नोङो एकदम साहित्य एकाडेमि मोननायनि लामायाव थां होनना बुंबाय आंखौ ओमफ्राय दसे सम होबाय ओमफ्राय बान्था कमिटिनिफ्राय आंनो बान्थाखौ होबाय आर'नाइ होबाय माखासे बिजाब होबाय फैसाबो होबाय बेसेबां होदोंमोन सार फैसाबो होबाय फैसाखौ 10,000 होदों 10,000 फैसा होदों आं सानबाय आं मानो खरस खालामनो आंहा किताब दोनग्रा लाइब्रेरि बायदिहाय आं मोनसे आलमारि लाबोनोसै आरो ओमफ्राय फैनायनि उनाव साननैनि उनाव टिकेटाव थानानै आलमारियाव सोलायनो फैबाय दा किताबा आंहा भर्ति दङ बेयाव माहायल'सो दङ आसल किताबफोराव मा दंजोबो आंहा आंनि बे लिटारेसिनि खेत्रआव आवगायनाया उननि सिगां आवगायनाया बेबायदिनो सारखौ जोङो देंखोगिरि हिसाबैबो मोनथिनो मोनोमोन आरो सारा दोंबैसे मेथाइ सुजुखो आरो मा देंखो बोबोखो दासिम सारा आं गिबियावनो बुंग्रोनांगोन आंनि फोरोंगुरुखौ आंनि मेथाइ खननायनि बेनिफ्राय आंखौ बेबायदि थुलुंगा होनाय आंनि फोरोंगुरुआ जाबाय मानगोनां सुम्बार बसुमतारी सार बिथाङानो आंखौ फोरोंनाय जोंनि गामिनि जिथु क्लाब दङमोन बेयाव कृष्ण ज्योति सार कुशराम दैमारि सार नगेन दैमारि सार बिथांमोना बहुद मा खालामोमोन मेथाइ खनोमोन फांसननि थाखाय रिहार्सेल खालामोमोन बे समाव जोङो उन्दै
जोङो खिरखिथि नाहर खोनासंबाय थायोबा मा बायदि मेथाइ खननो रोंदो बिसोर दामदो होननानै बेनिफ्राय सानसे आं समबार सारखौ बुंबाय सार जोंलाय मेथाइ खननो हागोन ना हाया होननानै मानो हाया फाय नोंसोरबो दा देवबारनिफ्राय फाय आं दङ नङाना रायगोनदां बिसोर मानसिफोरखौ बुंदो किसान ज्योति सार कुसुम दैबारि नगेन दैबारि बिसोरखौ गियो आरो जोंबो जेबो बुङा बिसोर फायबा मोजांसो मोनगोन आं दङ ना होननानै बेनिफ्राय दोंनै मेथाइ खननो सोलोंबाय आरो बे समावथ' जों उन्दैमोन ना तालमान जेबो मिथिया सौथ'योमोन ओमफ्राय फैयै फैयै जेथिया जोंबो मिथिनाय जाबाय संगिता मा बेनिफ्राय आंबो मेथाइ लिरनो सोलोंबाय आं दासिम प्राय 200 मेथाइ लिरबाय आं सुरबो होबाय आरो आंनि मेथाइआ मोनसे बहुत पपुलार जाबाय बेखौ आं बे मेथाइखौ देंखोखौ नावहुरानि आमोस दैमारिनो हरबाय बिथाङानो खनबोदो मेथाइखौ मेथाइनि मुङाबा अ हांसो सिलारि बिदि आरो बे मेथाइखौ हरबाय आंहाथ' बिदि समाव रेडिअ सेन्टारजों खुनु माबा गैया थाखा फैसानि अभाब बेनिखायनो सार आं नोंनि मेथाइखौ आं सुर होखाबाय टेप लाना फै सानसे ओमफ्राय बियो आरो रेडिअ सेन्टारनि आर्टिस्ट जाबाय बे समाव ओमफ्राय खननिफ्राय बेहा एकदम मा होनना बुङो एकदम फायगानो थाबाय बिनि मेथाइआ बेनिफ्राय आं सानबाय बा आंनि मेथाइआबो जायो माथो होननानै आं दासिम 900 मेथाइ लिरबाय 200 लिरबाय 200टा बेनिफ्राय बेनि भितराव थुदुले बुरै थांदोनि होननायाबो आंनि बेस्ट मेथाइ बे थुदुले बुरै हा गोदानाव थांगोन ना होननाया बेनिफ्राय आरो दोङो बैसाग दाननि गावदां पुर्निमा हराव होननाया बेबो बिराद पपुलार बेखौ केसेटआव होबाय बे दोंनैखौबो केसेटआव होनाय जादों दासिम आं माबाबाय गिबियावनो अननायनि फालि गोदान मेथाइनि बेनि सेकेन्डआव माबाबाय खुगा मेथाइनि दोंबेसे सारा देंखोबो होखो देंखोखौथ' आं अननायनि फालि मेथाइनि लिरगिरिफोरा बेलेग खिन्थु देंखोखौ आं होजोबदों आं होजोबदों ओमफ्राय लाफा सायख' मोनसे दिहुनबायना जोङो बिनि मेथाइआबो प्राय आंनि आरो बेलेगनिबो दङ एकदम मेथाइफोरनि सुरखौ आं होजोबनाय बेबायदि आरो बेयावनो बयनिख्रुइबो हाइस्ट थांदो थुदुले बुरै थांदोनि होननाया जायखौ आं खननाय बेनिफ्राय बेयावबो जों सिकार खालामनांगौ बुंनांगोन मेथाइखौ एसे खनना होनो हागोन हानायालाय थेवबो आं बेनि सिगाङाव बुंग्रोनो आंदो जि एकदम हिन्जावसा आर्टिस्ट बे जाहा बाजैया नगेन दैबारि सारिनि बाजैया खनदों आंखौ आंबो दसे आवरायना होनोसै ना थुदुले बुरै थांदोनि हा गोदानाव आं गोदान खुलिदोंनो भारतासिपुराव बुरै राङापारायाव बिदि आरो बिदिनो खोनादों जोबोर मोजां सारुङाथ' खोनादों बेनिफ्राय आरो दसे दोङो आंनि गोदान मेथाइआ बेबो पपुलार जादों रायजोफोरा नों कमेन्ट हरदों ना बैसाग दाननि गावदां पुर्निमा हराव बे मेथाइफोरा जोबोद मोजांमोन सारनि मेथाइफोरा साबायखर अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयाव आं दोंथामल' मेथाइ खनदों
आरो समनि आंखालाव आंनि आरो नखरारि जेंनानि थाखाय आं उनाव खनहैनो हायासै गिबियावनो खनदों आं बैसाग दाननि बेखौ आं रिपिट खालामला नङा होमबा बेनिफ्राय आरो दोंसे खनदो थुदो बोलै थांदोनि खनदो मागुन मुसाहारि सारनि बिथांनिसिम आं खुलुमबाय आरो दुखु फोरमायदों बिथाङा अबयसे दा जोंनि गेजेराव गैला रुंसारि जाबाय थेवबाबो बिथांनि मेम'रिनि थाखाय आं बे मेथाइखौ आं सिगाङाव खननाय दाबो सारमोननिसिम आं रिपिट खालामगोन बे मेथाइयानो जाबाय अ बिबार बारिनि बिबारि बेसे समायना नोंनि हायना बेमोन बेथ' गोदोनि आरो मागुन सारनि बेयो एकदम गोदोनि लिरनाय मेथाइ आरो बे मेथाइखौनो जोङो उरां ओनसोलनि बैसागोआवनो जा साहित्य सभायावनो जा जों खनथिङोमोन बिदिमोन आरो बेनिफ्राय उनाव आरो मोनसे आं सुबिदा मोन्दोंमोन रेडिअ सेन्टार अडिसननि थाखाय आंहा आंनि उखुगनि थाखाय आं अडिसनखौ हैनो हायासै आंनि अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयाव आंनि पारफरमेन्सआ बे दोंथामानो बर' समाजनि मा बिबान रुजुनानै खामानि मावबोखो सारा दासिम आंथ' बेबायदि बेसेबां गिदिर बिबान लानानै मावाखै आं मालायनि उन थाफानानै गोबां बोसोर मावबाय आं थेवबो आंनि मख'जाथाव माखासे मावखान्थिफोरखौ आं सारमोननो फोरमायनोसै दा एकदम सुंद'यै आं जि समाव बेकार जादोंमोन बे समाव आंहा बिथिंबो गैया फरायनायथिंबो गैया बे समाव बिग्रायनायनि सोमावसारनायनि सम बेनिखायनो आं सानसे बुंफ्लांबाय सासे मानसिखौ है आंखौबो नोंसोरो भलन्टियार फर्सआव लांदोलै होननानै बेनिफ्राय थांनानै बे बुंहैबाय बेनिफ्राय सानसे आंखौ लानानै थांबाय भलन्टियार फर्सआव कनभेनसन दङमोन आंखौ सानजा धोरोम भलन्टियार फर्सनि आंखौ चेयारमेन होबाय आं बुंबाय आंथ' बेबायदि खामानिखौ मावनो हाया नांगौबा नोंथांमोनजों थाफानानै मावगोन आं होननानै बे समाव खांखिला दङमोन खांखिला बिथाङा जेनेबा डिस्ट्रिक्ट कामान्डार जाहैनोसै ओमफ्राय आंनो दायित्वखौ होना गालांनोसै बियो उपाय गैया जुर जुबस्थि जास्टिमा लानांगौ जाबाय 93आव 93निफ्राय 94सिम आं माबाबाय बेबायदि माबायाव आं खामानि मावबाय आंनि दिनाव अबसे इमान गाज्रि खामानि जायाखै सार आंहा दा जेसेबां हायो गामिनि मानसिफोरखौ आं बुजायदों जोंनि भलन्टियार फर्सनि केडारफोरखौबो आं बुजायदों बिदि रागा खुदायदो कुनु दिन खामानिया साक्सेस जाया जों बिसोरनो अननाय होनांगोन मान होनांगोन अब्लासो जोंनि खोथाफोरखौ बे रायजो राजाफोरा मानिगोन जों जुदि बिदि खिथियोबा जोंनि खोथाखौ कुनु दिन मानिया खारन हाथियारजों दा बे धुमुकिजों मानसिनि गोसोखौ माबा खालामनो हाया सोलायहोनो हाया बेनि जारिमिन एकदम जोंनि एकदम वर्ल्ड जारिमिनावनो दोङो बिदि बुंनानै आंनि केडारफोरखौ बहुद सोलायहोबाय आं बेनि उनाव सारेन्डार जाबाय सारेन्डार जानायनि उनाव आं आरो एल.पि. स्कुलाव हाबबाय साख्रियाबो जाबाय बेनो आंखौ उरां ओनसोलनि साहित्य सभानि सेक्रेटारि होबाय आं प्राय मोननै ट्रान 6 बोसोर माबाबाय बेनि उनाव जोंना सामाजिक खामानि होनना बुंबा बे जे जोंनि थुनलाइ आफादनि हाया बेखौ जोंनो लुनाय जोंनो एकदम खस्थ' खालामनानै रायजा खुमजाबाबो जों लाबाय ओमफ्राय बे जेराव जोंहा बाथौ थानसालि दङ
नङा होमबा सार बे बाथौ थानसालिखौबो जोंनो जुर जुबस्तियै जोङो आनसलिक नामाव माबाबाय खालामना होबाय आरो बेयाव अबसे आं हारसिंल' नङा जोंहा हायनारि सारबो दङ जोंनि लोगोफोरानो आरो जोंहा जुगिन भाइबो दङ माबानि थुरिबारिनि जों गासैबो ओमफ्राय रुपला सारबो दङ खुखाबारिनि ओमफ्राय सुमर सारबो दङ गेलाबिलनि बेबायदि आरो बिरेन्द्र दैमारि थेंग्लानि बिथांमोननि नामखौबो जों लानांगोन दै लानांगोन नङाबा जोंहा गोरोन्थि जागोन बेबायदियैनो जों बे मोननै हाखौ दखल खालामबाय दा बेयाव थानसालि जाबाय बेयाव साहित्य भबन जाबाय दा बेबायदिनो फैयै फैयै बेनिफ्राय सामाजिक खामानि माने आंनो बोसोरनि थाखाय थेलामारा गामियाव आंनो सेक्रेटारि होनाय गामि रायजो गामि सामलाय आफादनि बेयाव आं मोनसे मोजां खामानि मावबाय आंनि बे 2 बोसोर टार्मसआव संबिधान बे संबिधाना मा बुस्थु जोंनि गामिनि मानसिफ्रा बुजि मोनामोन आरोना बेनिफ्राय आं सानसे मिटिं खुंनानै रायजो राजाफोर बुंबाय जोङो मोनसे संबिधान लिरनोसै आयेन आरोना आयेन आरो बेखौ लिरनायनि दायित्व आंनि खिन्थु आं मिथिसाब हाया हाबा हुखानि नेमफोरा मा सारदरि माबाफोरा मा बेखौ नोंथांमोना आंनो बुंना हो आं एकदम आं साफायै लिरनानै बिजाब आकाराव साफायना होगोन ओमफ्राय बेबायदिनो दा बे संबिधाना दाबो दङ जोंनि गामियाव आरो बे मथेनो हाबायाव मा मा नियम सारदुआव मा नियम सासे माने गामिनि सुबुङा माबा मोनसे जुदि रायजो सिखाव सिथुब जायोबा बेखौ मा आयेनाव माने बिजिरगोन सब लिरनाय दोनखायो आरो सोरबा जुदि हौवासा हिनजावसा गोसोथोलायनानै जेनेबा जाथावै खामानिबो जायोना नङा होमबा सार बेयो मा आयेनजों थांगोन बेबो बे सिस्टेम थांसिगोन आरो बे सिस्टेम आरो मोजां खामानि बिथोराव गामिनि बिथोराव आरो बे मोनसेखौ आं एकदम मोजां मोनदों आं एकदम देरहानाय बायदि मोनदों देरहासारनाय बायदि मोनदों जाहाथे दासिम बे आयेनानो जोंनि गामियाव सोलिबाय थादों जौ लोंनो मोना सारदु न'खराव हाबा न'खराव सोरहाबा जुदि लोंहोनो गोसो दङबा न'नै न'थाम न'ब्रैसो बारनानै लोंहोबाय थां बेबो एकदम माबा थिग जखानि आरो जाहाथे बांद्राय खालामनानै बे हाबासालि बा सारदु माबायाव गुलुगुल खालामनो मोना दावराव दावसि खालामोना आं मोजां मोनदों आं बेखिनि सिस्टेमखौ खालामनायनि थाखाय सार सारनि समाजनि खामानि मावनाया बेखिनि आरो दङ बैसागो आफादनि बायदिसिना आफादनि आं खिन्थु बैसागो आफादनि सेक्रेटारि आफादगिरि जाफेरनो मोनाखै ओमफ्राय जेब्लानो बैसागु सफैयो होमबाना आंहा दायित्व बारिबा नायजाबनि आंहा रिहार्सेल होनांगौ दा गथ' गथायफोरखौ लानानै थारमाने श' खालामनांगोन ना बेनिखायनो बिथिं फोरोंगिरिखौ बा मास्टार साख्रिखौ बबे फरायसालियावहा फोरोङो आरो मा आयदायावहा फोरोङो सारा नोंथाङाथ' बिराद मोजां कुइसन खालामदों आंखौ आं गिबियावनो आं फोरोंबाय गेलाबिलाव बड मिडियाम गिबि खेबाव आं बर' मिडियाम फोरोंनो आं माहाय गोब्राब मोनोमोन खारन लेंगुवेजआ फाया आंहा 94 आव आं जइन जादों पश्चिम गेलाबिलाव बेयाव माथ्र सानैल' फोरोंगिरि दङमोन हारसानि सासे बर'नि सासे ओमफ्राय सासे प्राइभेट दङमोन करन नाम बिथांनि मुङा जायासै साख्रि बिथाङा दासिम ओमफ्राय बिदिनो फैयै नाजा आं देबनागरि बर' भाषाखौ आं रोंबाय बेनि उनाव आं दा दङ आं सुब्रा सुब्रि LP स्कुलाव जेरावनोखि
एकदम 100% मुस्लिम सोरबा सोरबाया सोरबा सोरबा एलपि स्कुलाव बेयाव समस्या मोनसे जादों आंहा बेयावबो समस्या जादों बिसोर एसामिस भाषाखौनो रोङा बिसोर गावसोरनि भाषाखौल' बुंबाय थायो सार आमुक तुमुक होननानै मुस्लिम भाषायाव आरो मुस्लिम भाषायाव बेफोराव आंथ' बुजिस्लाबा आरो जोंनि बे उरांनि बाङालिफोरबा बेंगलिफोरबा हागोन बिसोरथ' माबा मोनसे फुथुर बुङो बुजिस्लाबा दा आं बोसोरनै जाबाय बेयाव बिरादनो बोसोन जाबाय दा फैबाय आरो बुजिबाय आरो ना फैबाय फोरों गेलेनाय बिथिङाव मा खेलाखौ गेलेबोदों आरो सारा मा खेलाखौ माने साबसिन मोनोमोन मोजां बाथ्रा आं उन्दैनिफ्राय गेलेनायखौ खुब मोजां मोनो खारनाय बारनाय बेफोरबो आं जथेस्थ' आं दिन्थिफुंबोनो हादों खिन्थु एकदम सेथि आंनि इन्टारेस्टनि गेलेनाया जाबाय फुटबलाव आं गोबां जायगायाव गेलेहैबाय बिथिं टंला उदालगुरि तेजपुर ढेकियाजुलि खिन्थु आंनिया आं आगोलाव गैया आं माथ्र उनावसो बेकाव आं थाबा इमान सहजावनो गल सोनो फैनो हाया बिरुद्धि फैख'आ आं बेकग्राउन्डआव खिन्थु माबोरैबा जुदि आंखौ थखायलानो थांनाय गल जाखाबाय खिन्थु इमान सहज नङामोन बे समाव हदायनो साबधान थारमाने बिथिं सासे गेजेराव थायो आं ओमफ्राय बे समाव सार आंहा मिसा बुंबालाय मा जानो खस्थ'खौनो बुंनांगोन दा बोलोबो बहुद दङमोन आरो सेहेराबो मस्तमोन आंहा आंखौ हिलायनो हाया बै समाव आरो बेकाव बैथिंनि बिरुद्धफोरखौनि बल लाना फैयोबा आंखौ जोख्लायनोबो हाया नाख्लायनोबो हाया गावसोरासो बुन्दाव गोलैयोमोन गोहोगोरामोन बेनि उनाव आं गेलेयोमोन भलिबलबो गेलेयोमोन खिन्थु भलिबलखौ हायामोन आं खिन्थु एदै मा बुनाय होनना बुङोना बेखौ डाउन बुनाय नङा बे कर्नारनिफ्राय बुना हरो सार्भिस बेखौलाय बिराद फुरि हायोमोन आं खिन्थु आं आरो डाउन बुनो मोदोमाव गोलैना बारनोबो हाया बेनिखायनो आं बै सार्भिसाव उनथिंगोले थायोमोन आरो आं बिदिमोन आरो सारा मा धोरोमखौ सिबिबोदोंमोन आरो मा धोरोमखौ सारा दासिम माने सिबिबाय थादों धोरोम फालिनायनि बेलायाव जोंहा सरासनस्रा दुलाराय बर' रायजो राजाफोरा जि धोरोमखौ फालिदों बेखौनो आं गनायबोदों फालिबोदों फुजिबोदों बेनो जाबाय बाथौ धोरोम आरो बिनि गिबियावबो जोंहा खेराइ फुजा दङमोन बै संस्कार जायैनि सिगाङाव बेबो बाथौ धोरोमनि मोनसे अंख होननानै आं दा बुजिदों खिन्थु बेयाव संस्कार जायाखैमोन दा दुलाराय बाथौ गौथुम आफादा बेखौ फुल बिबाराव लाबोनानै जिबायदि लाबोबाय डिसिप्लिनाव लाबोबाय बेखौ आं गनायदों मानिदों गौथुमारिनि बिथांमोननि साननाय हनायखौ आं अराय खर' हमग्लायो सारनियावहा दायो फैयै फैयै जोबथा सोंथि सोंनोसै दायो बे सोंनायानो जाहैबाय सारा बर' हारिनि थाखाय बा बर' सुबुंफोरनि थाखाय सारा मा बोसोन होलांनो सानो बोसोनथ' बिदि होनानै आंहा गोहो गैया थेवबाबो सानहैयो आं मोनसे बोसोन होनो सानदों रायजो राजा जोंनि बर' समाजनिसिम गनाया बे रायजो राजानि खोथा नङा होनबा सार आं दा बेखौनो बुंनो सानदों आं मा सानदों बेखौ नों मिथिनो दानाजा नाथाय आं मा मावदों बेखौ नों उन सोलों
आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैनाय बे मोनसे बानि आरो राव आरो बे बेखौ रायजो राजाफोरा मासाव गनायो ना गनाया आं बेखौ मिथिया थेवबो आंनिफ्राय जि ओंखारबाय बेखौ बुंबाय आरो आं सारा बेखिनि माने मेसेजखौ रायजो राजाफोरनो होबाय आरो आं जाहाथे इयुननि सोलोंसा इयुन जोलैसाफोरा जाहाथे मिथिथों मोजां खामानि मावग्राफोरखौ फल' खालामनानै माबायसा गावनि जिउआव आदर्श मोनसे खिथिनो हायो जिउखौ माने दालांनो हायो बेनि थाखाय आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय रायजो राजाफोरनिसिम जोबोद सारनिसिम गोजोननाय थाबाय बे समावहा सारा आंजों गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे सम मोगा मोगि लानाय जिथुनिखि आयदा बा हाबाफारिखौ दिनैनि बे समाव जाफुंसार होनायनि थाखाय फोरमान एबि चेनेलनि जानानै सार नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सारनिसिम जोबनायावहा सारनिसिम खुलुमनाय थाबाय आंबो नोंथांनिसिम बेसेबां सम माबाना एंगारनानै आंखौ जे दिनै नोंथाङा बेबायदि सावरायफैबाय आंजों बेनि थाखाय आं नोंथांनि चेनेलनि नोंथांखौ आं साबायखर बावबाय आरो आंहा जे बिथांखौबो जाय केमेरामेन बिथांखौबो आं साबायखर बावबाय आरो सारनि जि मावथिफोर आरो जोबनायाव बिथांमोननिसिमबो आं एकदम गोसो गोरबोजों एकदम खुलुमनाय गोरबोनि अननाय साननाय गासैखौबो आं बावहरनानै नोंथांजों